खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बावैसो थांनाय साननैसो सिगां मिरु सोरखारा मिरुआव खामानि मावनाय सोरखारि मावथिफोरनि डिएखौ 42% 4% बारायना होनानै 46% खालामनानै बेथननि बिबांखौ बांहोदोंमोन। थामहिनबा दरमाहा बारायनानै होनाय जादोंमोन। बेनि लेखायैनो आसामनि रायजो सोरखाराबो दिवालीनि सिगांनो आसामनि गासै सोरखारि मावथिफोरनि बेथनखौ बारायना होगोन होननानै खोथा होदोंमोन। दा रायजो सोरखारा गमामायैनो रायजोनि सिङाव सोरखारि साख्रि मावग्रा मावथिफोरनि बेथनखौ बारायनानै होनो थाखाय खौरां फोसावना होबाय। मैया जनता भवनाव आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा दिवालीनि सिगां बान्था महरै रायजोनि सोरखारि साख्रि मावग्रा मावथिफोरनो मोनसे खौरां मेल खुंनानै फोरमायना होनाय बादिब्ला 1 दिसेम्बर खालारनिफ्राय मिरु सोरखारनि बादि रायजोआवबो डिए एबा डियारनेस एलाउन्सखौ 42% निफ्राय 4% बारायनानै 46% खालामनानै होनाय जासिगोन आरो नोंथांमोना जाय सोरखारि साख्रि मावो 1 दिसेम्बरनिफ्राय डिएखौ 42% नि सोलाय 46% मोननो हासिगोन। अब्ला नोंथांमोननि दानारि बेथना बांसिगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना बे बोसोरनिनो जुलाइ दाननिफ्राय नबेम्बर दानसिम मावबोबाय थानाय दाननि थाखायबो बे 4% डिएखौ मोननो हागोन। बे जुलाइ दाननिफ्राय नबेम्बर दानसिम मावबोनायाव मोननो गोनां थानाय खावसे रांफोरखौ नोंथांमोना 2024 मायथाइनि जानुवारि दानाव खावसे आरो एप्रिल दानाव खावसे मोननै किस्तियाव मोनफुंनो हागोन होननानै फोरमायदों बिथाङा। मैयानिफ्राय मिजोराम रायजोजों लोगोसे छत्तीसगढ़ रायजोनि बिधानसभा बिसायख'थिया जागायबाय। छत्तीसगढ़ रायजोआव गासै गं 90 बिधानसभा मासि दं। बिनिनो मैया गिबि खेबनि थाखाय 20 बिधानसभा मासिनि थाखाय बिसायख'थिया जागायबाय थानाय समावनो मोनसे आइईडी बमा बेरफ्रुयो। बे बेरफ्रुनाय जाथाया छत्तीसगढ़नि सुकमा होननाय जायगायाव जादों, जेराव सासे सीआरपीएफआ डिउटि खालामबाय थानाय समावनो मोनसे हायाव फबनानै दोननाय आइईडीआव गाफ्लाङो आरो बेरफ्रुनानै गोब्राब जोखोम जायो। गोब्राब जोखोम जानाय सीआरपीएफखौ छत्तीसगढ़ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला छत्तीसगढ़नि माखासे ओनसोलफोराव नाक्सलबादिफोरनि थाखाय बिसायख'थिफोरखौ सिगांनि समाव खुंनो हानाय जायामोन, नाथाय बेबाराव मिरु सोरखारा 1 लाख रौनियाफोर दैथायहरनानै बे बिसायख'थिखौ गासैबो बियाबाव खुंनो आखायाव लादों। नाथाय गिबि बिसायख'थि सानावनो बम बेरनाय जाथाया जादों। दा रौनिया हानजाया मेटेल डिटेक्टर बायदि लानानै मोजाङै बमफोर दं नामा बेखौ चेकिं खालामगासिनो दं। बे बमखौ उदखारि नाक्सलबादियानो होदों होननानै मिन्थिनो हादों। मख'नो गोनांदि दासान्दि छत्तीसगढ़नि गिबि मन्थ्रिया जादों भूपेश बाघेल, जाय कंग्रेस दोलोनि बिजाथि। थांनाय 2018 मायथाइयाव जालांनाय बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ गासै 71 मासि देरहानानै सोरखार दानो हादोंमोन, जेराव बीजेपी दोलोआ मोन 15ल' मासि देरहानो हादोंमोन। छत्तीसगढ़ बिधान सभायाव सोरखार दानो थाखाय गासै 46 मासिनि गोनांथि जायो। फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दं। दा आरो राजखान्थियारि दुंब्रुद बारहावायाबो बिटिआर हालामजों लोगोसे रायजो नाङैनो बारनो हमबाय। बिनि लेखायैनो खौरां बिजोङाव आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरनि मोननै लकसभानि मासि कक्राझार आरो दरं उदालगुरि बियाबखौ लानानै खौरां बिजोङाव बुंनाय नुनो मोन्दों। बिथाङा बुंनाय बादिब्ला बिजेपि दोलोआ रावबो दोलोजों बेरेखा नङा। थामहिनबा बिजेपि दोलोआ बिपिएफ एबा इउपिपिएल दोलोजों बेरेखा नङा। इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोआसो गावजों गावनि गेजेरावनो बेरेखा। बिजेपि दोलोआ दासान्दि इउपिपिएल दोलोजों एलायन्सआव दं आरो बिपिएफ दोलोआ बिजेपिजों फैनानै एमपि बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ मदद होयोब्ला बरायनानै लागोन होननानै फोरमायो बिथाङा। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि बिसायख'थि समाव बिथाङा बबे दोलोनिफ्राय माबोरै मदद मोननो हायो बेखौ मिन्थिखायो आरो गुबुन दोलोनि मदद लानाया जेबो गोरोन्थि जाया होननानै बुङो। बिथांनि बे प्रेस मिटनिफ्राय बेखौनो बुजिनो हायो दि फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआबो बिजेपि दोलोखौ मदद होनानै देरहाहोनाय। बिनि लेखायै बिजेपि दोलोनि आफादगिरि भबिस कलिता बिथाङा सिगाङावनो बिपिएफ दोलोखौ बिजेपि दोलोजों लोगो जानानै मदद खालामनो थाखाय खावलायनायखौबो नुनो मोन्दोंमोन। बिजेपि दोलोआ आसामनि गासै मोन 14 लकसभा बियाबनि गासैखौबो देरहानो नाजाथारदों। मानोना मिरुआव बिजेपि सोरखारखौ देरहाहोनानै नरेन्द्र मदिखौ फिन भारतनि गाहाय मन्थ्रि खालामफिननायनि सार्थआव। नाथाय बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोखौ मदद होगोन ना होआ सम फैब्लासो मोनथिनो मोनसिगोन।
मणिपुर रायजोआव फिन दुंहाव थासारि सोमजिफिनलायबाय। मिरुनि सोरखारा दासान्दि मणिपुरनि दावरावखौ फोजोबस्रांनो थाखाय मिरुनिफ्राय गोबां रोजा रोजा रौनियाफोरखौ मणिपुरसिम दैथायहरदोंमोन। बिनि लेखायै सिगांनिख्रुइ गोबां दावराव दावसिया खमिनो हमलांदोंसै। थिग बेबादि समावनो फिन गावलायलायनाय जाथाय जादों। मैया मणिपुर रायजोनि सिङाव थानाय कांचुक हाजोआव सिनाय मोनै उदखारि आफाद आरो भिलेज भलन्टियारफोरनि गेजेराव गिथावना गुलि गावलायलायनाय जायो। बे गावलायलायनाया 15 मिनिट समसिम जायो आरो बे गावलायलायनायाव भिलेज भलन्टियारफोरनि 4 सुबुंफोरा गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जायो आरो बिसोरखौ दा देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। मैयायो गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाव इउपिपिएल दोलोनि प्राइमारि ब्लक सेल जिल्ला आरो सेन्ट्रेल लेभेलनि मोनसे गिदिर मावफारिया जथुम हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव गासै सा 15,000सो इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा नुजाथिनायजों लोगोसे आसाम केबिनेटनि मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी आरो इउपिपिएल दोलोनि गासैबो एमएलए, इएम, एमसिएलएफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सोंनायाव फिननाय होयो दि दासान्दि बिजेपिआ बिपिएफजों लोगो जागोन एबा खाथि सोमोन्दो दं होननानै बुंनाया बेफोर गासैबो ससियेल मिडियानि खोथाफोरसो। बेयो बिजेपिनि नङा, इउपिपिएलनि नङा, एजिपिनिबो नङा, रावनिबो नङा। बेयो ससियेल मिडियानिसो खोथा। ससियेल मिडियाया बाथ्रा बुंनो हायो नाथाय रोखा डिसिसन होनो हाया। बिनिखायनो जाय पावाराव दं एबा गोहोआव दं बेदोनो गासैबो थागोन होननानै बुङो बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा स्पेसियेल टेट बिजाथिफोरनि सायावबो बुङो दि रायजो सोरखारनिफ्राय एसआइइउखौ मोनोब्लानो गासैबो टेट बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइखौ होनाय जागोन आरो बिटिआरनि गंजि फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनायनि खामानिया जोबनानै थांबाय आरो मोनसेबाव कनसालटेटिभ मिटिं खालामनायनि उनावनो गंजि फरायसालिमाफोरनि मुंफोरखौ फोसावनानै सोरखारि खालामनाय जासिगोन होननानै फोरमायो। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवाल बिथाङा रायजोनि सोरखारि मावथिफोरनो दिवालीनि सिगां दिवालीनि गिदिर बान्था होदों। दिल्ली रायजोनि सिङाव सोरखारि साख्रि मावनाय ग्रुप बि नन गेजेटेड आरो ग्रुप सिनि गासै 80,000 सोरखारि मावथिफोरनो 7,000 रांहै दिवालीनि ब'नास होदों दिल्ली सोरखारा। बे खौरांखौ फोसावनानै होयो दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवाल बिथाङा फोसावना होनाय बादिब्ला बे 7,000 रांखौ मोननानै सोरखारि मावथिफोरनि नखराव दिवालीनि रंजानाया गोबां बांगोन आरो सिगांनिख्रुइ मोजांसिन जागोन। दिल्लीनि सोरखारि मावथिफोरनि नखरखौ रायजो सोरखारा सानफ्रोमबो मोजां खालामनो नाजादों आरो नाजालांबाय थागोन होननानै बुङो। बेजों लोगोसे बिथाङा दिल्ली रायजोनि सिङाव सोरखारि साख्रि मावनाय गासैबो सोद्रोमाफोरखौ गावनि नखरनि फेमिलि होननानै बयनिसिमबो दिवालीनि गोजोन हामग्लायनाय बावहरो। थारैनो बेयो दिल्ली सोरखारनि मोनसे बाख्नायजाथाव खामानि। बिटिआर थिकादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि गोख्रों अजद बिटिसि सोरखारनि सायाव। बिथाङा बुंनाय बादिब्ला बिटिआरनि सिङाव जेसेबां गिदिर गिदिर खामानि मावदों आरो मावनो गोनां दं गासैबो खामानिफोरखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा सिङाव माबा मोनसे खालामनानै बिटिआरनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानिफोरखौ होआब्लानो बिटिआरनि बायजोआव थानाय धुबुरी जिल्ला बिलासिपारानि एमएस आसाम एजेन्सिनो मावनो होदों होननानै गोख्रों अजद दिखांदों। बिथाङा बुंबावनाय बादिब्ला पिएनआरडिनि सिङाव गोग्लैनाय कक्राझार जिल्लानि गासै 58 आरो उदालगुरि जिल्लानि गासै गिदिर गिदिर 52 खामानिफोरखौ धुबुरी जिल्ला बिलासिपारानि एमएस आसाम एजेन्सिनो होदों। बिनि अनगायै गुबुन जिल्लाफोरा आलादा। जुदि बिटिआरनि खामानिखौ नन बिटिआरनि मानसिफोरा मावोब्ला, बिटिआरनि कन्ट्राक्टरफोरा मावनो मोनाब्ला, गासैबो खामानि मावनायाव बाहायनाय लेबार, रड, बालि, अन्थाइ, सिमेन्ट आरो मेसिनफोरखौ बिटिआरनि बायजोनि जाजोबोब्ला, अब्ला बिटिआरनि कन्ट्राक्टर, गलादार आरो रायजोफोरा माबोरै जौगागोन होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथाङा। बेजों लोगोसे सासे मानसिनोनो गासै गं 110 कौटि रांनि खामानिखौ होनायनि आन्दोआव मा सार्थ दं, बेखौ लानानै बिथाङा गोख्रों रावजों सोंखारियो आरो बडलेण्ड आलासि न'खौ लुनायाव 3,55,00,000 रां खरसा जादोंमोन नाथाय फिन लुफाफिन्नायनि मुङाव बिटिआर सोरखारा 2,80,00,000 रां खरसा खालामदों। बेखौ बोरै गनायनो हागोन आरो बेफोरबादिनो जाख्ल'नाय जायाखैब्ला माबोरै एसेबां खरसा जादों होननानै गोख्रों सोंथि खालामो बिथां बिक्रम दैमारिया।
बर' माहारिनि फिसाफोरा गेलेनायनि बिथिङाव सानफा एफा बारानिफ्राय बारा गोबां गेलेगिरि बिथांमोना मेडेल देरहानो हागासिनो दं। थांनाय साननैसो सिगां सा-8 बर' फिसाफोरा 37थि एशियान खेलायाव आरो पान्जाबाव जानाय नैथि नेशनेल अल मार्शियेल आर्ट चेम्पियनशिपआव मेडेल देरहानो हानानै बर' हारिखौ गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। थिग बेबादि समावनो आरोबाव सा-3 बर' फिसाया मेडेल देरहानानै ओनसोलजों लोगोसे हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय देशभक्त तरुण फुकन इनड'र स्टेडियामाव 4 आरो 5 नबेम्बर खालारखालि जालांनाय 5थि अल आसाम चिचेन ताइचिट आर.वाइ.इउ काराटे चेम्पियनशिप 2023 मायथाइयाव चिरां जिल्ला बिजनी बलामगुरि काराटे एकाडेमीनिफ्राय रिंकोल नार्जारिया सनानि मेडेल, अनिल बर'आ ब्रन्ज मेडेल आरो गोमसार नार्जारियाबो ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।